ससे लामासिम थांनायाव आरो बेयाव अबेनिफ्रायब्रा हठात फैनानै थारमाने माने ओरैबायदि होसोबाय ओमफ्राय जों खास्लाबनो हायाखै आरोखि ओमफ्राय फैनानै आंनि सिथ्लायाव माने बेखौ बाथामजों खर'आव माने बुसिन बुनानै सिथारदों आरोखि आं हमथानो नाजादोंमोन खिन्थु आंखौ बियो सिखा सिबदों आं खाथियाव थांनो हायाखै आरोखि बेबायदि आरो बे थांनाय समाव जोबोद मोनसे दुखुनांथाव जाथाय लोगोफोर नुनानै गोसोखौ गिखांनाय मोनदों आरो जोबोद दुखु मोनदों सासे बर' बिमाखौ गावनि असे फिसालायानो बाथामजों बुयै बुथारदों निउसखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों जोंनि बर' समाजाव लाइमोनफोरा मा जाबोखो जौ लोंनानै एबा गावनि गोसोखौ हमथा हायैयाव बिमाखौनो बुथारलायनो हाबाय ओरैबायदि मानसि सासे ओंखारदों गावनि बिमाखौ बुथारलायनो हानाय बोरै गोहो मोनखो बियो बेनिखायनो बुङो सेंग्राफोरखौ लोंनायखौ खम खालाम गावनि गोसो कन्ट्रलखौ हमथानो हाया जानांगौ नोंथाङा लोङामोनबा गावनि गोसोखौ एसे बुजिगौमोन दा लोंनानै गावनि गोसोखौ हमथानो हायासै बिमाखौबो बुथारबाय दा बिबाजैखौबो बुथारसिगौमोन आरोना बेफोरबायदि मानसिखौ मा बुंनो सानो नोंथांमोना निउसाव नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों गोसोखौ गोजांस्रावलायनाय मोनदों गिनानै ओरैबायदि मानसि दङ माने न'खरनि फेमिलिखौनो बुथारलायनो हानाय अब्ला बिसोर गुबुन मानसिखौ बुथारनो मा बाव फेमिलिखौ बुथारनो हायोबा गुबुन मानसिखौ बुथारनो बोरै बिसोरो नाय साननानै नाय नोंथांमोना जोबोद गिनो गोनां मा आयेननि राहा लाखो नोंथांमोना भिडिअखौ जोबोसिनाबो बुजि मोनगोन भिडिअखौ शेयार खालामना हो हाजारसे शेयार खालामना हो भिडिअखौ ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नंगौ जोंहा मोननै आपडेट जागोन भिडिअआ फार्स्टआवनो आङो बिथां सिनायजानाय गासैजोंबो एमटि नार्जारि मोन्दांथि नार्जारिनि भिडिअ क्लिपखौ होनो सानदों आं फार्स्टआवनो बिथाङा हाबा जाबाय दे लोगोफोर बिथांनि भिडिअखौ नायना बिराद मोजां मोनोमोन आङो दा बिथांनि हाबानि क्लिपखौ जों फार्स्टआवनो एसे क्लिप नायग्रोना ला ओमफ्रायो बै बुथारनाय निउसाव मा बुंखो जाथाया बबेनिमोन मानो बुथारखो नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना ला बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो भिडिअ ससे लामासिम थांनायाव आरो बेयाव अबेनिफ्रायब्रा हठात फैनानै थारमाने माने ओरैबायदि होसोबाय ओमफ्राय जों खास्लाबनो हायाखै आरोखि ओमफ्राय फैनानै आंनि सिथ्लायाव माने बेखौ बाथामजों खर'आव माने बुसिन बुनानै सिथारदों आरोखि आं हमथानो नाजादोंमोन खिन्थु आंखौ बियो सिखा सिबदों आं खाथियाव थांनो हायाखै आरोखि बेबायदि आरो बे थांनाय समाव बे गेलेबाय थानायाव बिदिनो खेलाय बियो जिनाहारि खालामदों हमख्रबफैदों बडि टाच खालामदों बे हिसाबै बिदि खालामनायाव जोङो बिमा बिफानियाव मा राहा लायो होननायाव जों जेबो राहा लाया नोंसोर मा खालामो होनना बुंदों ओमफ्राय बेबायदि बुंनायखाय जों पुलिस लेंहरनानै बेखौ पुलिसनि आखायाव हरनाय जादों ओमफ्राय थाङै थुङै बियो 3 माससो जादोंना 10 माससिम बे जेल जादों जानानै बे जामिनाव बेखौ लायनाय जादों ओमफ्राय बे जामिनाव जोंनो थांफिननांदों बियो उमुक बे नंगौ होननानै जोङो बुंनानै बेबायदि खालामनाय जादों आरोखि ओमफ्राय दा फैयै बियो एसे गोबाव जाबाय थ' बिनि ग्रासैनो बियो बे बिनानावखौ माने होसो न'आव दङमोन बे समनिफ्रायनो बियो सिखा लानाय गासैबो अस्त्र लानायखाय बियो गिनानै बे ओरै खारबोदोंमोन बे खारबोब्लाबो बे गवाखसै माने होसो बेहाय बुथारजानाय जाहैबाय आरो दा जों बिनि राहाखौ जोंथ' थारसा जेबो नुवाखसै बियो हयथ' आरो सोरखौबा बिदिनो खालामबावगोन बा बुथारबावगोन बेनिखायनो बेखौ आंनि मथेबा आं बिदा हिसाबै न'खरनि हिसाबै बेखौ फासि होनांगौ दोननो नाङा बिनि जोलैखौ फोजोबनांगौ आं निजे मेगनजों नुवाखै खिन्थु जोङो गामि हिसाबै बिसोरनि हान्जाफोरखौ माने थानाय नुयो ओमफ्राय बबेबा कालभार सिङाव टेन्डार बिखब माबा माबि बिखबफोर जायो बिसोरो ज' थायो बे रोखोम आरोखि गामियाव माबायदि बेबहारा मानसिखौ बिनि नुनायाव एखेबारे नम्र अन्थावथाव नुयो खिन्थु बियो जौ लोङोब्ला बिदिनो बे खालामो दाख्लैसो बिबाजैखौबो खदालजों बे
बुबायमोन आथिङाव नांदोंनो ओमफ्राय दा खारनानै न'खराव जादों ना सोरनिबा न'खराव जादों बे गावनि न'खरावनो बिदि बिबाजैखौ खालामबावदों दाख्लै नोंथांनि बिनानावा बबे जायगायाव फुथुं जादों गुबुननि न'खराव न'खरा एटास हनै दा सिमनासेयैनो आयेनारि राहा लाजानो लुबैदों बेनि सायाव दा आयेन लानांगौ आयेन राहाखौ आं लाजानो लुबैदों आं बिदि खालामदों न'आव बिसोरखौ सिखोमादोंमोन बिनि उनाव बे मानसिया मुखा बसुमतारिया आखायाव सिखा ओमफ्राय बाथाम थुख्रा लानानै बियो होसोबोदों ओमफ्राय दाना आङो लामायाव थाथ'हैनानै जोंनाव फैयाखै होननानै थगायदोंमोन ओमफ्राय बियो गिदिंलांफिनदों दसेनि उनाव बे थैनाय मानसिनि न'खरनि मानसिफोर फैबाय ओमफ्राय फैनायखाय बे मानसिया न'निफ्राय ओंखारदेरबाय आब'आ जायहा थैबाय ओमफ्राय ओंखारदेरनायनि उनावहाय दाना बेयाव थाबाबो दा बारा एसे माबा जानो हागौ गिनानै थारमाने हजों अरिजिनाल माने रानिपुराव थांनोसै होननानै ओंखारनायाव ससे लामासिम थांनायाव आरो बेयाव बबेनिफ्रायब्ला हथात फैनानै थारमाने माने ओरैबायदि होसोबाय ओमफ्राय जों खास्लाबनो हायाखै आरोखि ओमफ्राय फैनानै आंनि सिथ्लायाव माने बेखौ बाथामजों खर'आव माने बुसिन बुनानै सिथारदों आरोखि आं हमथानो नाजादोंमोन खिन्थु आंखौ बियो सिखा सिबदों आं खाथियाव थांनो हायाखै आरोखि बेबायदि आरो आंनि नुनायाव सासे न'खर गोनां ना सासे सेंग्रा बियो सेंग्रासो ओरैनो आं दहाय उदिस लानायाव माने 22 बोसोरसो जाबाय होननानै बुंदों आरोखि आगोलाव जेल जानायाथ' बिदिनो जादों जानाया खिन्थु आं बिनि डिटेल्सखौ बारा बुंनो हानाय नङा माने बे न'खरनिफ्रायनो माने केस होलायनाय जादोंमोन गामिनिफ्राय आरोखि मानसिया बेबायदि आरो मानसिखौ माबायदि बुंनानै मानसियाथ' माने एकदम माने बिदिनो न'खराव मथा-मथि बियो बिबाजैफोरखौबो बिदिनो बुलाबाय थानो नागिरो न'खराव बिमाफोरखौ दाननो सुनो नागिरबाय थायो माने मानसिया बिदिनो निसा बाहायग्रा आरोखि जोंथ' माने मोजां बिसारखौ लुबैयो माने जों जास्टिसखौ लुबैयो आरोखि मोजां जास्टिसखौ लुबैयो जायहा थैबाय बिनि थाखाय मोजां जास्टिस नांगौ दा सरखारनि सायाव थाबाय बियो जोंनिफ्राय जों बेखौनो आसा खालामो आरो Này là cái em kini hùwà ya bên nữa là hafena cặp gái xin đâu đó nè न'निफ्राय आलासि फैदों नै हाबा होनो थांनो ओंखारबाय आरो ना आलासिफोरा